बोरै थांखो आयु खारफागासिनोसो दोद जोंखौल' नुबाय आरो ओमफ्राय रोगांगो मादैयाव बिदिसो थांबाय खामानि गैया नै न'आव थांनानै खेबसेल' न'नि गारिजों बेरायनो मोनबाय गाज्रि जानानै फाहामखायासैबो ज्राब गारनानै बेवाइनि फिरफिलिजोंनो बेरायगासिनो मास मोनसे बेवाइनि गारिजोंनो बेरायनानै फैबाय बोरायनिया खामानि गैया आयौ गाबोनथ' गैखालाहाय दिनैनो थफिर अबाय थांखो अं बिस्रालाय रेडिअ'आ गोदोनि मोननायहाय खम नागिरनांदोंहाय लेन्थन नाबा बेदर फोरानदों अमा जौ दाबखा जिरायना दसे बेरायबाय ओमफ्राय नै जाग्रा लोंग्रा जाबाय आरो ने जायहा माखौ जानो गोसो जाबाय सोरबा घुगुनि जादों आहा मा रल एग रल ओमफ्राय साहा बिदि जादोंमोन आरोना नै ओमफ्राय फिराथ' फिर मोनथारदों आरोना आङो जोङो माने सानसे थांबायमोन अखानायै थांदों सानथाम जादों नालाय कोट ब्लेजर 250 कोट ब्लेजर 250 सब 250 लेडीज कोट ब्लेजर 250 सब 250 सब 250
सुख दं नै दसे जाहोबाय लोंहोबाय दसे थानानै जोंना दुमफ्ला नै मा सुख बेरायबाबो सुख गैया बेखायनो अखानायै थाङासैनो बानानै थफ्ला थफ्लि